थागिबि फिसा नाथाय दिनै थागिबि फिसा जासेयावबो जों दिनै मानो जोंनि थामोनथाखौ लाखिनो हायाखै जों दिनै मानो जोंनि गावनि हायाव जों गोख्रोङै गसंथानो हायाखै मानि थाखाय दिनै नंगौ सोरबाया 7% सोरबाया 2% हालागै बुंनो नागिरो दिनै बर'खौ नाथाय why we have become minority in our own land जाय हाखौ जोंनि आबै आबौआ मुसा मुफुर मैदेरजों जुजिनानैहाय मानसि थानो हानाय बादि जों थानो हानाय बादि उननि जोलैनि बर' फिसाफ्रा थानो हानाय बादि एवस्रां सुस्रां खालामनानै गालांबाय दिनै बे हायाव जों मानो जोंनि मोन्थायखौ आरोबाव बिनो गोनां जादों बे जोंनिनो हा जोंनो सोरखारा गोदान हा मालाबाबो दानानै होनो गोनां जाया गोदान बारि हा जों मालाबाबो बियाखै नाथाय जाय हायाव जोंनि आबै आबौनि थै गोलोमदै दङ बेगें हाबनानै दङ सेवनानै दं बे हाखौसो जों नागिरदों बे हानिसो मोन्थाय जों नागिरदों होमब्ला दिनै बे हानि मोन्थायखौ जों मानो मोना आरो बेखौ मोननायाव पार्सेन्टेजनि खोथा फैया जौखोन्दोनि खोथा फैया नाथाय मोनसेल' बाथ्रा फैगोन बे जाबाय जोंनि मोन्थाय दिनै मानसि हिसाबै थांना थानो थाखाय जोंहा जिखिनि मोन्थाय दं हिउमेन राइट्स द बेसिक हिउमेन राइट्स बे राइट्सखौ दिनै इउनाइटेड नेशन्स एबा राष्ट्र संघआ लिरखानानै दोनदों दहाय बुंलांदों जे 1948 मायथाइनि 10 डिसेम्बरावहाय बेखौ डिक्लेयार खालामदोंमोन फोसावदोंमोन जे इच एन्ड एभ्रि हिउमेन बिं विल हेभ दिस राइट बुहुमाव जोनोम जानाय साफ्रोमबो मानसि जाथि धोरोम गेदेर उन्दै गोजौ गाहाय धनि दुखिया नायालासिनो साफ्रोमबो मानसिया नैबेफोर मोन्थायखौ मोनगोन लिरनानै दोनखानाय दङ नाथाय बे मोन्थायखौ ट्राइबेल मानसिफोरनो एबा थागिबि मानसिफोरनो एबा इन्डिजिनियास मानसिफोरनो होनाय जायाखै whereas जोंबो मानसि we are also human being but still we are not given we are not treated as a human being as a normal human being we are treated as a tribal गाननो जोमनो रोङै हाग्रा बंग्रायाव थाग्रा मोजाङै संनानै खुरनानै जानो रोङै बेयावहाय जोंखौ मानसि हिसाबै ट्रिट खालामाखै मोनफ्रोमबो थागिबि जाथिया गावखौ खुंनो थाखाय मोन्थाय मोनगोन गावनि थाखाय साननो हनो गावनि माहारिनि थाखाय खामानि मावनो गावनि माहारिखौ फसंनो थाखाय मोन्थाय मोनगोन होननानैहाय लिरनाय दङ आरो लिरनाय दङ बिनि 6 आर्टिकलाव every indigenous individual has the right to a nationality मोनफ्रोमबो ट्राइबेल माहारिया मोनफ्रोमबो थागिबि फिसाया गावनि हारिनि मुंजों थांना थानो मोन्थाय दं नाथाय जोंहा बेयाव दिनै मा जादों जोंखौ नारसिनदों नोंसोर गावखौ बर' दाबुं नोंसोर गावखौ राभा दाबुं नोंसोर गावखौ मिसिं दाबुं नोंसोर गावखौ असमिया होननानै बुं बेयाव आरो बिनिनो 8th आर्टिकलाव बुंबावदों any form of forced assimilation or integration is not allowed जुर जबस्ति सोरजोंबा गोरोबनो थाखाय जुर जबस्ति सोरजोंबा नांस्थाबनानै थानो थाखाय खुनुदिन जोंखौ फोर्स खालामनो हाया नारसिननो हाया सोरखौ हाया ट्राइबेलफोरखौ हाया ट्राइबेलफोरखौ let them live in their own way बिसोरखौ गावसोरनि लुबैनाय बादि थांनानै थानो हो बिसोरनि गावसोरनि राव हारिमु थुनलाइ बिसोरनि जि सामाजिक नेम कानुन बेफोर गासैजोंबो बिसोरखौ गावसोरनि बादि डिस्टिंक्टलि आलादायै थांनानै थानो होनांगोन नाथाय रावबो जोंखौ अमुक जा अमुक हारियाव हाब थमुक राव रायलाय होननानै रावबो नारसिननो हाया होननानैहाय इउनाइटेड नेशन्सनि बे डिक्लेरेशनाव स्पष्टयै लिरनानै दोनदों नाथाय दिनै जों बेयाव बेनि उल्थाखौ नुयो जोंहा गावनि राव हारिमुखौ लानानै गावनि आइडेन्टिटि सिनायथिखौ लानानै थांना थानो जोंहा मोन्थाय दङ आरो बे मोन्थायखौ जोङो जोंनि जिउ थासान्दि जों जेब्लायबो बाहायलांगोन जों बेनिखाय गासिबो बेफोर बाथ्राखौ आं सानो आधानिबो आधा बर'आ दिनै बेफोर बाथ्राखौ सानखाबाय मिन्थिखाबाय जे जों दिनै आलादा हारि
जों दिनै आलादायै रायजो जानो लुबैयो मानो जोंखौ आलादायै रायजो जानो होआ मानो जोंखौ दिनै सथंहै गावनि बादि गोसो बादि राव रायज्लायनानै गावनि नेमखान्थिजों सोलिनानै थानो होआ आरो बेफोरनो जाबाय दिनैनि मुगायाव बे जिथु असान्ति दिनै भारतबर्षआ उदां जानायनि 65 बोसोर बैसोनि 65 बोसोरनि उनावबो कुनु ट्राइबेल कुनु इन्डिजिनियास मानसिया सोरबा जातिनि एगेन्स्टआव मालाबाबो संगठन खालामाखैमोन जों मिन्थिगौ मेजरिटियानो दिनै खुंग्रायानो सासन खालामग्रायानो बे मेकानिजम बे माबानि नामानो जाबाय मा असमिया but we have never ever tried to form an organization called Ona Okhomia जों मालाबाबो सानफेराखैबो नाजायाखैबो गासैबो ट्राइबेल माहारिया जे अना अखमिया होननाय मोनसे संगठन दागोन जों गावनि मुङाव दादों जा दानांगौ कार्बिया कार्बिनि मिसिङा मिसिंनि बर'आ बर'नि नाथाय जोङो सोरबा असमियानि बेरेखा जों मालाबाबो सिखाङाखै जा जाबसिनना होदों दहाय चेयारमेना बुंनाय बादि yes we are always forced खालि जाबसिननानैल' होनो नागिरो बिटिसि फिसा मोनबाय बेयाव बर'जों समान समान हारसाखौ रायलाय बेयावबो होनबाय नङा बेयाव हारसासो रायलायथारनांगोन दिनै 95 आवनो बर'आ एसोसिएट स्टेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बोरो बहा रायज्लायो बर' रावखौ माबे अफिसाव रायज्लायो आसामनि माबे अफिसाव दिनै गासैखौबो गादबनाय गासैखौबो नारसिननाय गासैखौबो जाबसिननानै होनाय